दिनैनि बे साना दिनैनि बे साना गेदेमानि बिदाय बुब्लियाव खुलुमो नोंखौ जों दिनै गोरबोआ मावग्लुङो नों बिफाखौ गोसोखांनानै बड'फा नों बर'नि गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्म बेजोंनो लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सोरगोआरि थामोनथानि जुजिनाय आरो संग्रामनि थान्दै नों बिफाया सोदोमस्रि दानायनि होलांबाय जोंनो मोन्थोर फोरोंनानै नों बिफाया गोसोखाङो नों बिफाखौ दिनैनि बिदाय बुब्लियाव नोंनिनो गोरबोनि आगोमा बर'नि फिसा गोरबोनि आगोमा बर'नि फिसा दुलाराय बर' फिसा दुलाराय बर' फिसा दिनैनि बे साना आरो बिथांजों लोगोसे जोंनि बाथौ बोराइ बाथौनि सासे सुबुं गोनांथार नेहाथारि बिथां रायदांफोर बसुमतारिखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आजावदो इयुन जोलै बर' माहारिनि गोरबोनि सिबिना नों बिफाया सारस्रिदो इयुन जोलै बर' माहारिनो
देरहासारनि बोरखौ नों बिफाया नोंनि गोथार गोरबो सानस्रि गेरेमसा माहारि दानायनि बावनाय नङा बावनाय नङा जों जुजिनाय नोंनि बावनाय नङा जों जुजिनाय नोंनि बोसोन संग्रामि बोसोन संग्रामि दिनैनि बे साना समाय खिरा नायो जों बयबो हादांनानै बाथौ गुदियाव नों बिफानि लाखिगोन जों लाखिथारगोन जों बोसोन बिथाइ आबुं गोथार सानस्रि नों बिफानि मेथाइनि माला सुजुनानै अराय खनगोन देरहासारनि जेरावबो जेब्लाबो अरायबो देरहासार जेरावबो जेब्लाबो अरायबो देरहासार बड'फा देरहासार बड'फा देरहासार दिनैनि बे साना दिनैनि बे साना
karena ada penelitian untuk menguruskan bahwasannya persoalan yang terjadi di tingkat hubungan penelitian seperti ada sebelum berikut melakukan jadi ini bahagia kira yang mesti bahagia dengan bahwasannya ini ikut permainan Facebook belajar itu betul lagi di komunitas itu pada bidang tubuh kaum istri ikut anggota komunitas baik dari kaum lain logonya angsa arulanya mulai dari lagu baik dari seperti sampai ke sana dan bidang tubuh pada banyak sekarang dibantu kaum komunitas baik dari kaum lain logonya pasal dari sini pada bidang apa di bidang tubuh kita komunitas baik dari kaum lain दान्दी से आज्रम जिरायनाय गैयै खबसे ओंखाम जानो सम गैयै नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो बर' हारिनो दिनै नङाब्ला सिनायथि गोमाबायमोन हारिया गोदो उन्दुहाबना थाबायमोन आन्दायना बड'फानो नोंनि जिउ गोमानाया जोंनि गोरबोआव जोबनो रोङै दुखु गालांबाय थालांबाय नोंनि मुङा अलंबार दान्दिसे साया माया लांबाय नोंजों बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सुंद' बिबुंथि लाखिनायनि सिगां बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो आरो सोरगोनिफ्राय जोंखौ अरायबो हारिनि थाखाय खामानि मावनो बोर सारस्रिहरो जों बेनि थाखाय आलासिजों लोगोसे साफ्रोमबो नोंथांमोनखौ दान्दिसे सम सिरि थानो थाखाय आङो गुरै खावलायबाय साबायखर खावलाय बयनि थाखाय गुरै खावलायनाय बर'नि बिफा
दिनै नै बेसाना दिनै नै बेसाना नों गेदेमानि बिदाय बुब्लिया खुलुमो नोंखौ जों दिनै गोरबोआ मावग्लुङो नों बिफाखौ गोसोखांनानै बड'फा नों बर'नि गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि थामोनथानि जुजिनायानो संग्रामनि थान्दै नों बिफाया गेरेमसा सोदोमस्रि दानायनि होलांबाय जोंनो मोन्थोर फोरोंनानै नों बिफाया गोसोखाङो नों बिफाखौ दिनैनि बिदाय बुब्लिया नोंनिनो गोरबोनि आगोमा बर'नि फिसा गोरबोनि आगोमा बर'नि फिसा दुलाराय बर' फिसा दुलाराय बर' फिसा दिनैनि बेसाना Bagaimana kita menjauh dengan kata-kata